खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 2 अक्ट'बर 2024 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन जेरावबो देरहासारगोन सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन माबा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागोन धोरोमारि बिथिङाव दिनै गोसो दुंखांनो हागौ मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन बहाबा दावबायनो बा हान्थिनो खाबु मोननोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ माबा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोआ जोबोर रंजाखांगोन समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन रांखावरियाव मोजां होनजायो धोरोमारि बिथिङाव दिनै गोसो दुंखांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां आयाबो दिनै बांनो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन सोरजोंबा बाख्नायजानाय गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ गियाननि आंखाल जानोबो हागौ सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो समाजाव मान मोननो हागोन अब्लाबो नाथाय गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा मोनसे हेंथा फैनो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै मोजां होनजायो समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव एना एनिबो फैनो हागौ गोसोनि साननायफ्रा गोरोबलायाबो जानो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन लाइमोनफ्रा गोसोखौ दिनै जोबोर आला खाला मोननोबो हागौ। सिंह राशि गिबि हांखो म थ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ बहानिफ्रायबा मोजां खौरांबो फैनो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांनो हागौ न'खराव दिनै अनलायनाय फैगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा रांखावरियाव दिनै जोबोर मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङैनो थागोन न'खराव अननानै फैगोन गोबां खामानियाव दिनै मुखुब थानांनो हागौ सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ
पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै मावफुंजागोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन, गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोआव बोलो बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। मावनो लानाय खामानिफोरखौ थि समावनो मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। बयजोंबो अनसायजागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो पजिटिभ साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। समाजाव लोगो लेवा बांगोन। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननोबो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै गोरलैयैनो मावफुंजानो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। समाजाव मान मोनगोन। बहाबा हान्थिब्ला दिनै मोजाङैनो हान्थिनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया मोजाङैनो थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। न'खराव एना एनिबो फैनो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै गोरोबलायाबो जानो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनो गोब्राब जालायनोबो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। कुम्भ राशि गिबि हांखो ग स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गोबां रोखोमनि जेंनाफोरखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन। समाजाव बयजोंबो दिनै मान होजागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। बिमा बिफानिफ्राय अननाय आरो बोरखौ मोनगोन। बहाबा दावबायोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। दिनैनि राशि फरायथिनाय एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।